हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय दिनैनि भिडिअआ ओरैबायदि इन्टारेस्टिं जानो हागौ बहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आं एसे रस्टिं टाइप लानानै फैदों भिडिअखौहाय नाथाय बेखौ रावनिबो गोसोआव दुखु होनो सौथु होनो थाखाय बानायनाय जायाखै बेखौ एन्टारटेनमेन्ट हिसाबै लाब्लानो जाबाय बयबो बे टेक्नोलॉजी संसारा बुहुमनि सुबुंफोरखौहाय फाग्ला फाग्लि खालामनो हाजोबबाय माब्रैनि फाग्ला फाग्लि जाजोबखो बिनि थाखायनो आं नोंथांमोननो ससे भिडिअ क्लिप दिन्थिनो नागिरदों बेखौ नायग्रोना लाबानो जाबाय बेबायदिहाय टेक्नोलॉजीया संसारनि मानसिफोरखौहाय फाग्ला फाग्लि खालामनो हाजोबबाय आरो मोनसे खोथा लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो बल जोयो नङा होमबा नोंथांमोना बलखौ आथिंजों लाखियो ना हासुग्राजों लाखियो नै नोंथांमोना हानाय नङा हासुग्राजों लाखिनो नैबे बिथांजोनि लाखिनायखौ नाय बिथाङा सिथाबलाय होबावो मस्त जोक मारा रे या हंस रे हलकट हंस थैबाय बलाखौनो सिथाबहोना लाबाय गलिलै इयो सयथिबो बेना आथा दं जानो हागौलै सयथिबो सिथाबहोना लालायनो हायो नोंथांमोना जिबौनि लानजाय हेबलायनाय नुफेरबायना नुफेरबाय नुफेराखैला आं दिन्थिनो थांगासिनो दं फाग्लाखौ नै खुगासिदों हनै लाय समझ रहे हो ना माया साफ्रि जोब्बाय हनै गैला दुखु मोननाङा बाजै दुखु मोननाङा लाखिसो जायनो बियो लाखि खाफाल गेवनो खाफाल जायफ्रा बे जिबौनि लानजाय हेबलायनायखौ नुबाय बैसोरो जोबोद लाखि गोनां होननानै साननानै ला मानोना गोबां सुबुंफ्रानो बेफोरखौ आलथ्रायै नुनो थाङा मानोना बेफोरखौ नुसननाया लाखि जाहैदों लाखि एकदमबारे हासार बह्रा जासिगोन बाजैनि माइया एबार नायदो नोंथांमोना फैबाय थानाय समफ्रावहाय ओरैबायदि फिथाइ बह्रा दिखोनो मोनगोन आंलाय मा जाबाय थाखो दाउब' बादि नोंना नाहरदों बेखौनो दिनैनि जकिं भिडिअ क्लिपआ बेखिनियानो लोगोफोर बयनिबो गोसोआव मिनिनाय आरो खुसि सोहरनो थाखाय नैबे ससे भिडिअ क्लिपखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय दा नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो नोंथाङा दिनैसो चेनेलाव गोदानै हाबफैदों अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो आरो बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन थाबैनो दा दिनैनि थाखाय एसेनोसै जय बर' हारि